I am tired. Very tired. Why? Tight man, no? You playing football? Yeah. Who won? Against Proti tight man. बिनानावनि चेनेला मट' गार्ल थिख्लि आंखौ लोगो मोनफैनाय बायदि मोनदों जेलारनि आथिङाव बल हाइथाया लांगासिनो दं ओरै फासबाय नाथाय फेलें हगार हरनो बाथाव आदा Hello everyone, welcome back to my YouTube channel and you are watching the Son of Bodoland. दा लोगोफोरनाय जों बेंटल बाजाराव ओंखारलांगासिनो दं आरो ओमफ्राय रिजोना जाबाय दिनैहाय मोनसे इन्टार क्लाब फुटबल माने फ्रेन्डलि मेच दं आरो बेहाय नोंथांमोना नुनो मोनगोन गुबुन राइडार्सफोर माने गुबुन पार्टनिफ्राय जों खेलाखौ दिनै अर्गानाइज खालामदों नोंथांमोना नायलांबाय था बहुद नामसिल' फैगासिनो दं फाइनालि लोगो मोननाय जों फिल्डआव सफैबाय दायो ओमफ्राय प्लेयार्सफ्रा बेहाय रेडि जोबसिनै वाव खावला सिबला गारि सालायनायालाय जाले ड्राइभारा रेडि सोरखौ बेखौ गल सोनो हाग्रा प्लेयार गैयालै बहाय रेडि दा आदा रेडि एकदम रेडि थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो नै दोखो अलंबारमोनखौ होद बे जोंनि टिमावसो लानो हासैलै आदा लाबोखादों दा बुटफ्रा होनांगौ गरम नोंसोरजों एगेन्स्टआव जोनांगौ ना मानांगौ सानदों आङो गरथाम सोखागोन नोंखौ जाबाय दे बाय बाबु मोजां खबर सबर दे साफ्रि थिख्लि ओइ थिख्लि सिख्लाफ्रानोथ' बिसिना सेनजाखोलै बे थांबाय फाइनाल दिस इज फर द फाइनाल ले जिएलआर वन साला गावसिनि थाबाय ना ओइसिएमसि ओइ बुदय येस साला थाबाय नै गांसेबा थाबोबाय So the match will be OSMC versus Bonasur and GLR versus Ro and the lucky one goes to Gangjima Gateway MC. बिसोरो माने सेकेन्ड राउन्ड डाइरेक्ट गेलेसिगोन माने सेमिफाइनाल आरो ना दा टिमा मोनबा जानायखायहाय दा लटारि गेलेनांबाय ओमफ्रायहाय लटारिनि सिस्टेमा ओरैबायदि जाबाय मोनसेया दाहाय डाइरेक्ट सेमिफाइनाल थाङाया बे नै बे मोननैजोंहाय जो देरहायो बिसिनि गेजेराव मोनसे जो नांथारगोन आरोखि होमब्ला नायलांबाय था लोगोफोर बोराबाय ओइ गैया ओइ बोराबाय नामा ओइ बोराबाय ओइ थेंकिउ बोराबाय नहीं पिकअप किसने किया गलती उसी का है ना ये साला मैं पिकअप किया ये इसी ने किया ठीक है जो हुआ अच्छा ही हुआ जेलर एंड विल प्ले फर्स्ट ओए पट्टो कम सुन इमान लेट कियो रो की होल रोना से की सो मेट्सआ ओरैबायदि जासिगोन दा मा होनो बे मोननै क्लाबा गेलेग्रोसिगोन आरो ओमफ्रायहाय र' एन्ड गल्डेन लांगर बिसोरो नेक्स्ट गेमाव गेलेगोन माखौ रोङाफ्रा मा लेक्सार होबाय थाला जायो जोखो बला थाबथा गुहोलायबाय हनै दंफां गोजौआवसोसै खासेव बिदै ना मा जाखो बेलाय गाखोदो फुना होनै गाखोनांसिनो नङा दां फान्थावसो फान्थाव गाखोना फुसैरा बैग्रि सानना गाखो कन्टेन्ट बेफोरनो कन्टेन्टआ ओइ बोरै थांदों बोरै फुसियो जाखै खासेव बिदै खेला स्टार्ट जाबाय and the match is Hatisar MC versus Bonasur Hatisar आथिङाव लानानै थांगासिनो दं बलखौ जोबाय आउट ओरै जिएलआरआ वार्म आप खालामगासिनो दङ रेडि जाबाय नेक्स्ट मेट्सनि थाखाय बिसोर गेलेगोन र'जोंहाय ओरै नायग्राफोर दङ नै ओइ फान्थाव ओइलाय खमा हो अरे अडियन्सआबो दंजोबो ने सोरनिया मानोबो थाखाय मोजांसो नों कन्टेन्ट राङि so far so good हाथिसारा गलसेयाव आवगायनानै दङ दा एकदम सोग्रांखा नै सोनानैल' खेलायफिनदों नै
होबाय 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 बवा लांगासिनो दं बनासुरा लांगासिनो दं बनासुरा लांगासिनो दं गल सोबसिनबाय नै ओइ गल ओइ दुब्रो बबे खय नाम्बारखौ लाबोगोन नों हिनजाव गोदान आइदि गारबो जायो फाग्ला मैया हरावसो लाबोदोंनो गारना दुगासै रायबो मानसिया फै ओरै फै फैरा दुब्रो हिनजाव नालाय दि बोरायो सासे थैथ'नानै दङ थैगुयाखै थैनोबो हानाय एसे उनाव मेडिकेल कौन है वो छेत्री एक्चुअली नॉट सुनील छेत्री ही इज राजीव छेत्री लांगासिनो दं वन मोर गोल फॉर हाथीसर ओ नो ओ कैप्टन वाव गुड लागासिनो दं नाथाय फेले कर्नर nice shot corner ball out all the players have tried their best to win the match but unluckily Bonasur lost to Hatisar MC. The next match is going to be played by Golden Young Raiders MC and Row. Paisak frageda. Mane paisak fragena la thos ge yar ki gaun hai. So referee man nai oi gardu gudu sindel la gardu. Oh. Mako layo. Paisak fragya. Sirne. Oi teri. Munfindong. Ori langba honai. Langbai, langasin dong, Jelara langasin dong. Langasin dong, gol sono nazadoं. Langbai, थगायजोबबाय. Chief दावरावनि आथिङाव बल. हिमालया दावरावनि आथिङाव बल. दावराव फासोबा ओरै. हायथाया गल सोनोसै, हायथाया सोनायसै. ओइ! Goal! First goal to JLR. 38 seconds. खेबसे गल नाहरा. 38 seconds. Yes, that's the power of JLR. गला सोबाय. ओइ एकटा दिबाना लागि दे. 4 मान दिले हबो. लाना लय. वाव दावरावा. वाव सोबाय नै. रिफ्रिनि माबा होखांबाय नालाय एग्जाम. Wah, tablannya coba lah, teri. One more goal. Ayo, gulung kare mana? Ayo. What? Goreng nang baymun. Nah, tabla gol. Hopsin boy, haita gol subsin sigun nih. Ayah. Second goal. Oh, haita. Oh, ini bisa. Oh, Gurum. Ang थाङासै. Ha? होबाय. आयथा. Oh, आयथा. Man of the match मोनगोन नों मोजां गोसो बायथा. सोर मोनखो? सोर इयो? दाब्ला मा हो? दाब्ला हरबाय दाब्लेनो बाब दावराव लांबाय नै दावराव वान गल दावरावनि आथिं बल गलसो लांगासिनो नाथाय फेलें बाजाहैबायसो ना दावरावा ओइ हांसोजों जाजौ लोङो बिसोरो फाउल जालायनायलै केपारनिबो एफा हमना लानो मोनो एन्ट्रि मारिबाय नै आंना बुरला आखाइ गोबायलाबो आखाइ गोबायानो मावबावबाय नै स्ट्राइकखौसो बाव जावहरबायसो सिपजों जेजों गोजौ गेलेबोबाय
Rồi sửa nào Em ngay này. Nang isi sunbai. Good. Terus mau ladung juga. Cantik kok ini ada. Oi Singapura. Mana dia? Rolando ko naik kita. Mosi wal ko naik. Chief and Secretary. Kiparang semua ni. Half time. Dah ya kagak biar pindah Mana sudah haksin lah. Semua barang ya. Kenapa nak? Sunaiman. गल बेसे सोखो नोंलाय दासान्दि गलनै सोना दं आथिया बे गलसे सोदों माने बेनो होग्रोदों फार्स्ट गल आंनि एसिस्ट खालामनायसो गलसे सोनो हादों हायथा बारा दुगा जानो लाबोया रायजोफ्रा मा बुङो आदा आं एसिस्ट खालामनो हादों ना गलसे ओमफ्राय दा खेलायाथ' जोबनांगौ जोंनिया दा नै सेमिफाइनाल ओमफ्राय जोंनिया खाफाल गोनांखायहाय बहाय थांदों आदा जोंनिया एकदम फाइनाल खेबसे फाइनाल पास जानानैहाय ओमफ्राय दायो आलासि दंफैयोमोन नालाय जोंनिया जोंनि गल्डेन लांगुरावहाय माने चियार गर्ल्स आरोखि रंजाना होग्रा शी इज नन आदार देन थिख्लि बिनानाव थिख्लि नङा मट' गार्ल थिख्लि आरोखि बिथांनि मोनसे चेनेल दङ जोंनि न'खर चेनेल बुंजायो माने रयेल एनफिल्ड नालाय ओंखायनो आं जोंनि न'खरनिफ्राय माने जों वी बिलंस टु द सेम फेमिलि दा बिनानावनि चेनेला मट' गार्ल थिख्लि आं डिसक्रिपसनाव होगोन नङाब्ला आं टाइटेलावनो होफागोन मा होनांगौ बुंखा डिसक्रिपसनाव होनांगौ ना टाइटेलाव आदसा दे साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय शेयार खालाम बिनानावाबो रयेल एनफिल्ड सालायनानै माहाय हाजो गरम माने सहैलाबायथों आरो जेराव जों सहैबाय बेहाय बिथांमोनाबो सहैथों ओमफ्राय माबाफोर उनावहाय राइड खालामनोब्ला मस्ट वेलकाम राइड खालामनो हागोन माबाफोर बुंगोन नामा जासिगोन दे बिनियानो दिनैसिम बेनो जाथ'बाय आरोना आंखौ लोगो मोनफैना बायदि मोनदों ओरैबायदि एक्साइटेडमोन ना आङो दा माने आदाजोंबो रायहरखादोंमोन आं बर' रायलाय बे हायथाजोंहाय आदसा माथो नोंसोर नाम्बार दं नाम्बारा नोंलाय नि नाम्बार दं ब्लक खालामदों रिजिस्टार जाबाय जों होननानै जों फट' लागोन दा ला र' ब्लकआ जोबनानैहाय आं माने ओरैबायदि एक्साइटेडमोन आरोना बिसोरजों रायहरबाय माबाय ओमफ्राय दा लोगो मोनफैनानै ओरैबायदि मोजां मोनबाय ओरैबायदि फ्रि मोजां आरोना दा आरो नेक्स्टआव आङो आदामोनजों राइड खालामलांनो नाजागोन वेलकाम मस्ट वेलकाम ओमफ्राय मेगन साग्राफ्रा साथोंसै नोंसोर खोनाजोबखागोन मा बुंखो माने मेगन साथाव खोथा बुंनो बायदि मोनदों आङो मेगन सानाल' गैया बिनानावसो जायखिजाया गोजान फैबाय थेंक्स फर कामिं उन समावहाय लोगो मोनबाय थागोन ना आं फार्स्ट टाइम लोगो मोननाय ओरैबायदि जादों माने
सिगां कमेन्ट हरब्ला नोङो इउटिउब चेनेल सोमोन नामा आंनि माने अरिजिनेल नामामोन आरोना हिरामणि बरगयारिमोन ओमफ्राय दाख्लैसो बावै आङो बिनि उनावहाय मट'गोल थिख्लि नुबाय आङो सोर मट'गोल थिख्लि बिलाइ सानबाय ओमफ्राय कमेन्टआखौ सिगांनि कमेन्ट रिलेटेड मोना नायहैदों आरोखि सिगांमोन ओमफ्राय माथो हान्थारसोलाय बेबो सानदों आरो हान्थार माने बायङा हान्थार बुजिबाय जानांगौ स' बिदिब्ला थेंक्स फर कामिं ओमफ्राय मोजां थां मोजां सहैब्ला खिन्थाबानो जाबाय सहैबाय आदा होननानै ना दे होमबा बाय बाय ओइ रिजयस नों मा हेन्डसेक लानो होनाया माथो लाजिखो ना माखो बिदायनि सम हगार हरनो बाथाव आदा माने रिजयसा फट' लानायनो आयो अयथासार नायखाय रिजयसनाबो ओरैबायदि नायो बिसोरो थामनेलनि लादो थामनेल नांगौ आंनो लादो दे सिगां खेबदोलाय थामनेलनि फट' नांगौ नोंलाय प्रेजेन्ट नोंहा बिदिजोंनो भिउस मोनो खोमा बेबो सिख्ला दे लादो दे फट'खौ लानो होन्दों ना मानसिखौ लानो होन्दों नोंलाय आं बुजिनो मोनलाय लाखिलै बेखौ फट'सो दे लादो नै ओरै टेमा हर मानो खाथिद्रायबाय नोंथां ग' होबावबायमोन नै So the result of the match is Hattisar MC3 and Gangjima Gateway MC 0. Chubai. And the winner is Hattisar MC 3-0. Oi, 已经好看，已经好看，是的，名额懂了来，动，名额懂是的，琵琶嘛，琵琶बेफोरसो。 Baba. Baba. Kita gol sebaik nan. Gol sebaik. Boharba, Baba. The final match is about to start. Oh, it's already started here. And teams are Golden Langur Riders Motorcycle Club versus Hattisar Motorcycle Club. This is the final match. Be final लोगोफोरनि दा Golden Langur बल लागासिनो दङ हाइथाया बल लादों हाइथा बल लाना थांगासिनो होगासिनो दं लांबाय चिफा बल लाबाय yes लांबाय था लांबाव नाथाय फेलें औ बला खाथियावनो दाबो दङ हाथिसारनि आथिङाव बल हाथिसार थुमफ्रु नंगौ नाङारा yes Aita come on Pinuel go 뭐히크 예 이디자예 월컵 मावनाय बायदि खारा खेलाया नै दिनैनो नुबाय दा नै चिफनि आथिङाव बल येस गल होबायमोन नाजागासिनो दं नाथाय फेलें हय दे बल थिग दा कमेन्टारआ थिग दा थांदे हादों जोंबो नङा बुजिबाय सेमि फाइनाल थांनाय राजोंबो माथो खम गोरलै मोनदों जेननायखौ खिथाना लादों अबसे आं बुंथाबा आं बुंनाय जाबाय ओरै माने गेलेग्राफ्रासो एसे उसुबिदा जायो बिष्णु ब्र'आ दा एसे बोरैबा मोननो हागौ खिन्थु देवनि माबासो खिथादों आं लाखिथामोन आइथा लां उगान्दानो हो लांगासिनो दं एयै है ओइ दावराव 5 मिनिटल' खानोरा 5 मिनिटल' खानोलै सेस बिसोरबो बल जोग्रा नुयोथारा नै खानजाव लानानै सेस उदायजोबलै मानसिफ्रानो साबसिन होदोंमोनलै थांनाय बोसोरावहाय सेंग्रानि दंमोन ना हिनजाव सासे लागासिनो दुरबलहां जाबाय सिफाजों ओइ गल नै गल सोनो लामा जों इखौनो येस नै मारै जाखो केसा ओइ मारै जाखो खेलायालाय दले Yeah. This is called a Ryder Cup. Goal! Dauraw, goal! Shift goal. Yes! Buria.
बरिया ओइ के ओइ के काबादि साला अफसाइड बले बरिया लगे सोबसिनबाय कम अन जेलार ए मा लांखो हाथिसारनि आथियाव बल लांगासिनो नाथाय फेलें लगाव होलायबाय नै लांगासिनो नै आउट होबाय जेलारा सेबसिनबाय नै जेलारनि आथिङाव बल राजिमा ओरै दुखु जागासिनो जेलारा गल सोहां राजिमा दुखु जाबाय ड्र'सो जादोरा ओइ लेंग्रा माबायदि जाखोरा खेलाया जोब्बाय and the final result is Golden Langur 1 and Hatisar MC the winner team 2. Captain, are you tired, bro? Yeah, totally restless. कौन जीता? We won the match. And runners up, please don't no. So win or lose doesn't matter. Yes. अरे एक नहीं हारेगा तो कौन जीतेगा? हाँ. ये तो एक एंटरटेनमेंट के लिए हम लोग खेले ना. तो जो हुआ अच्छा लगा, अच्छा मैच खेला हम. हम लोग एंजॉय किया साथ में. होना चाहिए कभी-कभार. होना चाहिए हाँ yearly once to बस कम से कम. So thank you. By the way, congratulations brother for winning. बेनिफ्राय थांनो हासिगौ जोङो जेरावनाखि party is still pending, so we are moving out very soon to the party spot. चलो कहाँ चलेगा भाई खाई नहीं अभी तक आं खेलाखौ नुवाखिसै नेखौहाय नों खेबसे गोग्लैखो गैया रेकर्डनानै थाङाखिसै आंनावहाय नों खेबसे गोग्लैया आं खेबनै गल सोदोंना गल 3 ना 0-3 सोनाय खोनादों आं इसिनिया रम नों सुदोंमोन दा 0-3 नङा इसिनिया नङा 0-4 गलब्रै हाबखादों फराजोंब्रा आं मोनसेखौ दोनथ'दोंसोमोन ओमफ्राय बुङाबाय नङा एनाउन्समेन्टआवलाय डिसिसनावलाय रेफारि मोनसे माबायो नालाय थांनोसै जों आइफलायावहाय ओमफ्रायहाय एसे पार्टि दङ जों बेहाय बिराद एवगासिनो दङ अमा मासे सिथारदोंमोन नालाय दा अमाखौ जानो थांगोन जोङो बेहाय ना आदै Where are you right now? I am tired. Very tired. Why? Tight man, no? You playing football? Yeah. Who won? Against party tight man. Tight man. And you are lose. Lose. And you lost. You lost the match. Yeah. How many goals? 1 and 2. 1 and 2. Good luck for the next game. I mean next time. Try hard. Absolutely, you are right. Actually, we bought a player from Uganda, which is very, very useless. The man is here only one.